लोगोफोर गासिखौबो आं दिनै बे बर' मिक्सार इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय दा दिनै नोंथांमोना हावरायनाय लेखा सानडे कमेन्ट बक्स बे कमेन्ट बक्सआव आं दिनै नोंथांमोन लानानै फैदों जे आं दाख्लैबो मोनसे कमिउनिटि टेब होदोंमोन बे कमिउनिटि टेबावबो जाय माबाफोर सोंनो दं नामा होननानै आङो नोंथांमोननो बे कमिउनिटि टेबखौ होदोंमोन आरो मानसिफोरा बहाय बारा सोङाखैमोन माने गोबां कुइसन गैयामोन बहाय थ' बेनि थाखायनो आं आंनि भिडिअ'आव जाय कमेन्ट खालामदों बा कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे सोंदोंमोन आं बेफोर सोंथिनि फिनखौ दिनै नोंथांमोननो होगोन स' नै लोगोफोर साथा लाना फैबाय आङो अखा हाबाय दङ दहायनो भिडिअखौ शुट खालामनो सानदोंमोन खिन्थु सम जायाखैमोन नै दासो अखा हानायावसो माने अखा हाथ'वाखैमोन आं शुट खालामब्ला दासो फैबाय अखाया जेयानो जाथों मानो बे खस्थ' मस्थ' भिडिअखौ खालामथारनोसै जिहेतु सानडे कमेन्ट बक्स दाखालिनो बुंखादोंमोन नालाय कमेन्टआवबो खालामदोंमोन जे सानडे कमेन्ट बक्सनि मोनसे भिडिअ बानाय होननानै स' दिनै बे भिडिअखौ बानायबाय आरो गोबांनिनो आंनि भिडिअ गोबाङानो सोंथि सोंदोंमोन आरो बे सोंथिखौ आं गासिखौबो रिप्लाय खालामजोबनो हाया बा कमेन्टआवबो आं नोंथांमोननो रिप्लाय खालामजोबनो हाया मानोना एसेबां गोबां कमेन्टखौ आङो रिप्लाय खालामजोबनो गोनां जायोब्ला बा आं हासुनाय खिनाय जानाय लोंनाय जेरावबो खालामनांगौ जागोन स' बेनिखायनो आं गासैनोबो रिप्लाय खालामजोबनो हाया बेनि थाखाय आं निमाहा बिखाबाय आरो आं खायसे कुइसनफोरखौ सिलेक्ट खालामदों बे कुइसनफोरखौ आं नोंथांमोननो दिनै बे कुइसननि जि फिननायखौ नोंथांमोननो होगोन गिबियाव सोंदों रामोन बर' बिथाङा सोंदों फंबाय स्टुडेन्टफोरनि थाखाय इंलिश ग्रामार चेप्टार बाय चेप्टार खालामना बुजायनानै अब्लाना स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोद गाहाम जागोन स' आं नोंथांखौ बुंनो सानो जे आङो दिनै जि इउटुब बानायबाय दङ बे एसे केटागरिया बेलेग आरो खोथाया जाहैबाय आङो इंलिश बेकग्राउन्डनि मानसि नङा बा इंलिश मेजर लानानै आं फरायाखै आं साइन्स बेकग्राउन्डनि मानसि बा मेथामेटिक्स मेजर लानानै आं फरायदों बेनिखायनो आङो बेनि फारसे हानाय नङा आरो सोरबाफोर आं बेखौनो खावलायनो सानो सोरबाफोर इउटुब खुलिनो गोसो दंब्ला बा इंलिश बेकग्राउन्डनि मानसिब्ला जाहाथे बेबायदि इंलिश ग्रामारनि फारसे एसेबो गोसो हो जाहाथे स्टुडेन्टफोरा एसे हेल्प मोनो बेखौबो खावलायबाय स' साबायखर थाबाय रामोना बर' आदा नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंदों अखाबो गैथ'ला बेनिखायनो नांथ'ला बेखौ दा सोंदों देन्था गेमिं बिथाङा सोंदों आदा आंनो हेल्प होदो अननानै आं आंनि चेनेलखौ ग्र' खालामनो हायासै आं एसेबां ट्राइ खालामबाबो आंनि भिउसआ 14-25 भिउसल' जायो स' देन्था गेमिं नोंथाङा फार्स्ट टाइमाव बेबायदिनो जाखायो जोंनि गासै इउटुबारफोराबो गोदान जा इउटुब खुलियो बिथांमोननि जि भिडिअनि जि भिउसआ जोबोद खम फैखायो जेब्लासिम नोंनि भिडिअआ भाइरेल जाया बा नोंनि साबस्क्राइबारा जेब्लासिम गोबां जाया माने बुरजा जाया दा 10K नि जुदि खम साबस्क्राइबार बा भिउसफोरा एसे खम फैखायो आं बेखौनो नों खावलायनो सानो जे भिउस नांगौब्ला बा जों साबस्क्राइबार गेइन खालामनो लुबैदोंब्ला जेसेबां हायो एसेबां जोंनि प्रेजेन्ट सिटुएसननि जि जाथायफोर दङ बेफोर जाथायफोरखौ लानानै भिडिअ बानायब्ला बांसिन भिउस फैयो प्रेजेन्ट सिटुएसनाव जि सिटुएसन सोलिबाय दङ बेफोरखौ लानानैनो भिडिअ बानायब्ला नोंनो अट'मेटिकलि भिउसआ फैगोन स' साबायखर थाबाय देन्था गेमिं नोंथां कमेन्ट खालामनायनि थाखाय दा नेक्स्टआव दङ गेरेमसा बसुमतारी बिथाङा बुंदों ओइ आदा नों सप्ता खनसेयाव जोंनि कुइसननि कमेन्ट हो आदा सानडेआव प्लिज सानडे कमेन्ट बक्स खालामबाय था आदा स' बिथां बुंनाय लेखा आं दिनैनि बे कमेन्ट बक्सखौ खालामदोंमोन थ' साबायखर थाबाय गेरेमसा बसुमतारी दा बिदिनो सोंथिनि फिनखौ आं मोनफ्रोम रबिबाराव जेसेबां हायो एसेबां होनो थाखाय सेस्था खालामगोन दा नेक्स्टआव दङ प्रान्जल नार्जारी बिथाङा सोंदों मनिटाइजेसन जाफिनबाय नामा ब्रादार होननानै स' जाफिनबाय ब्रादार आंनिया 2 मान्थआनो जाबाय मनिटाइजेसन जाफिननाया स' साबायखर थाबाय दा नेक्स्टआव सोंदों MMM माइ बड'लेण्ड बिथाङा सोंदों नोंथांनि गामिया बबेयाव आंनि गामिया बाक्सा डिस्ट्रिक्ट पेन्नाबारियाव आंनाबो इउटुब चेनेल दंमोन ब्रादार नाथाय मनिटाइजेसन जायाखै माबोरै खालामनो दा मनिटाइजेसना नोङो मोजां भिडिअ खालामबाय था आरो नोंनियाव जेब्लासिम 1000 साबस्क्राइबार जागोन आरो नोंनियाव जेब्ला नोंनि भिडिअ नायनाय जि 4000 वाच टाइम आवार्स जेब्ला जागोन अब्लानो नोङो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन अब्ला नोंनि चेनेला रिभिउआव थांगोन आरो नों माने रिभिउआव थांनाय माने बे इउटुबनि जि जाय सालायग्रा बा इउटुबनि जि गिदिर गोलावफोरा नोंनि चेनेलखौ नायबिजिरगोन आरो जुदि नोंनि कन्टेन्टआ मोजांब्ला बा मनिटाइजेसन खामथावथावब्ला बिथांमोना खामनानै होगोन स' बेनो मनिटाइजेसननि प्रब्लेमा दा नेक्स्टआव सोंदों सोरां नार्जारी बिथाङा सोंदों आदा नों माजों फट' एडिट खालामो अननानै आंनोबो खिन्थाहर प्लिज आं फट' एडिट खालामनाया जाबाय लाइटरुम CC मबाइलावनो खालामो नोंथांमोनाबो खालामजागोन थ' साबायखर थाबाय नेक्स्टआव दङ आब्दुल प्रडाक्सन बिथाङा सोंदों आदा आंनो मोनसेल'
सोंनो अननानै रिप्लाइ हरफिन माने आं सिगां चेनेल खुलिदोंमोन दा बे चेनेलखौ दाननाय जायाखै ओमफ्राय दा आं गोदान चेनेल खुलिफिनदोंमोन बे मनिटाइजेसन जागोन ना जाया होनना बिथाङा सोंदों स' जागोन निस्सय मोजां कन्टेन्टनि भिडिअ बानाय जाहाथे मानसिफोरा नायनो मोजां मोनो आरो जाहाथे इउटुबावबो मोजाङै एक्सेप्ट खालामो बेबायदि खालामबाय थाब्लानो निस्सय नोंनि चेनेला मनिटाइजेसन जागोन स' साबायखर थाबाय आब्दुल प्रडाक्सन नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंदों सोगोम बर' बिथांनि लोगो दा बिथाङा सोंदों जे फथायनाय आयदा नांगौमोन दा जे फथायनाय आयदा नांगौमोन आंनो प्लिज रिप्लाइ माय कुइसन दा जे फथायनाय आयदाब्लाथ' बिराद गोब्राब दा बेफोरो सिख्लाफोरनि सायाव सोनारो बा सिख्लाफोरा माबायदि टाइपनि बा बयफ्रेन्ड नांगौ नङा होमबा दा सिख्लाफोरनि सायावसो सोनारो दा स्पेसियेलि आं ओरैनो बुंनोसै ओरैनो जेनेरेलि मोजां सिख्ला नांगौब्ला बा मोजां जेब नांगौब्ला गाव मोजां जाग्रोनांगोन गावनि केरेक्टारखौ मोजां खालामनांगोन जाहाथे आरो लोगोसे मावनाय दांनायावबो एसे मोजां जानांगोन जाहाथे इयुनाव गावनि लाइफखौ बा गावनि हिन्जावजों लोगोसे मोजाङै संसार जालांनो हायो स' बेनो दा गोबां आयदा दङ दा आयदाखौ बुंजोबनो हाया दा बेनो आरो साबायखर थाबाय सोगोम बर' नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंदों इन्द्रजित ब्रह्म बिथाङा सोंदों बर' हारिनि थाखाय थामोनथा रैखाथि राव थुनलाइखौ बुहुमाव गेरेमसा खालामनो थाखाय बायदि बायदि भिडिअ बानायबाय था सार स' आं नोंथांखौ गिबियावनो खावलायो आंखौ सार बुंनाङा बा आं सार जानो हानाय मोनसे लेभेलाव फैथ'वाखै थ' जेसेबां एसेबां बानायगोन थाब मोजां भिडिअ बानायनो थाखाय आं नाजागोन नोंथांमोनाबो आंखौ सापर्ट खालामबाय था स' साबायखर थाबाय इन्द्रजित ब्रह्म नोंथांनिसिम दा नेक्स्टआव दङ नितिश रामसारि बिथाङा सोंदों आदा नों मानो भिडिअफोरखौ जोबोद दुखु गोनां बायदि खालामो प्लिज रिप्लाइ दा आङो भिडिअखौ कन्टेन्ट लाना कन्टेन्ट मालाबा इन्टारेस्टिं मालाबा कमेडि सिस्टेमाव मालाबा बेबायदिनो दुखु गोनां खालामो मानोना जोंनियाव बर'फोरनि खायसे सिटुएसनफोर दङ जाय सिटुएसना जोंफोरखौ जोबोद दुखु खालामो थ' बेफोरबायदि सिटुएसनफोरखौ लानानै आं भिडिअफोरखौ मालाबा दुखु मालाबा कमेडि मालाबा बेबायदिनो इन्टारेस्टिं माने सिस्टेमाव लानानै आं भिडिअखौ बानायो आरो थ' साबायखर थाबाय नितिश रामसारि नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंदों फेलिसा बर' बिथाङा सोंदों आदा IPS जानोबा मा फरायनांगौ दा IPS जानांगौबा जों गिबियावनो UPSC एग्जामखौ होग्रोनांगोन बा UPSC एग्जामखौ होनो थाखाय जास्ट डिग्री पास जानांगोन दा BAयानो जा BSCयानो जा BComआनो जा BTECआनो जा जेखि जाया मोनसे जों डिग्री पास जानांगोन आरो डिग्री पास जानायनि उनाव बे UPSC एग्जामखौ होनो हायो थ' साबायखर थाबाय फेलिसा बर' नोंथांनिसिम दा नेक्स्टआव दङ जोहोलाव गेमिं बिथाङा सोंदों आदा इउटुब चेनेल खुलिनायाव मा रुल बाहायनांगौ आदाखौ खोन्थाहरगोन होनना आं आसा खालामनाय थाबाय थ' इउटुब खुलिनायाव ओरै बांद्राय रुल गैया आं बेनि इउटुबनि माबायदि खुलियो इउटुबाव माबायदि भिडिअ होयो बेनि अलरेडि आं भिडिअ बानायखाबाय नोंथाङा जुदि भिडिअखौ नायनो लुबैदोंब्ला बे सायाव आइ बटनाव होगोन आङो नोंथाङा नायब्लानो जाबाय स' साबायखर थाबाय जोहोलाव गेमिं नोंथांनिसिम दा नेक्स्टआव दङ अनजालु सरगियारि बिथाङा सोंदों आदाया बेसेयाव फरायो बे फरायनायखौ आं अलरेडि मोनसे आगोलनि Q&A भिडिअ खिन्थाखांबाय नोंथाङा नायाखैब्ला बेखौ नायब्लानो जाबाय आरो सोंबावदों आरो बेफोरबायदि स्किलखौ बहानिफ्राय सोलोंनाय आं बेफोरबायदि स्किलखौ स्पेसियेलि आङो स्कुल लाइफनिफ्रायनो बेखौ सोलोंदों होननानै आं नोंथांनो बुंगोन मानोना आं स्कुल लाइफफोराव माने स्कुलाव जेब्ला फरायोमोन बेयाव गोबां माने बायदिसिना प्रग्रामफोर लायोमोन माने थाबै बुंस्लिबनाय मा एक्सटेम्पर स्पिच बा डिबेट कम्पिटिसन बायदिसिना महर सोलायनाय बादायलायनाय बेफोर गासैयावबो आङो बादायलायोमोन स' बेफोरनिफ्रायनो आं एसे बुंदाव बा एक्टिं खालामदाव दिनै एसे रोंदों होननानै आं गावखौनो सानना लायो आरो स' साबायखर थाबाय अनजालु सरगियारि नोंथांनिसिम दा नेक्स्टआव दङ अनजिमा गयारि हाय ब्रादार दाना मानो भिडिअ खालामथारला भिडिअ खालामथारिया बेनो जे आंहा गोबां फरायनांगौ दङ बा आं मेथ्स मेजर लादों नालाय बा मेथ्स मेजर लानायलाय टिउसनबो थायो बा मेथ्सआवबो आङो गोबां माने नट्स बायदिसिना लिरनांगौ जायो बेनिखायनो टाइमखौ होनो हाया थेवब्लाबो आं नोंथांमोननो खस्थ' मस्थ' सम दिहुननानै भिडिअ बानायो स' साबायखर थाबाय अनजिमा गयारि नोंथांनिसिम कान्त बर' बिथाङा सोंदों इउटुब चेनेल खुलिनोबा मा नांगौ एबा दा बिथाङा सोंदों इउटुब चेनेल खुलिनो मा नांगौ बा इउटुब चेनेल खुलिनो माबायदि खुलियो मा नांगौ मा नाङा आं अलरेडि आगोलनि भिडिअ खालामखाबाय नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय नेक्स्टआव सोंदों मनालि गयारि बिथाङा सोंदों बाबुआ इउटुबनिफ्राय रां मोनखाबाय नामा प्लिज एन्सार आं दिनैसिम थाइसेबो रां मोनफेराखै आं दिनै 7 मान्थानो जाबाय थेवब्लाबो आं दिनैसिम थाइसेबो फैसा मोनफेराखै इउटुबनिफ्राय जेसेबां हायो एसेबां खस्थ' खालामबाय थादों जाहाथे इयुनालासि मोनगोन होननानै आंबो एसे आसा खालामो स' साबायखर थाबाय मनालि गयारि नोंथांनिसिम नेक्स्टआव सोंदों बिरदाव बर' बिथाङा सोंदों आदा बडिगार्डफोरा मानो गोसोम ससमा गानो बेनि खारना मा आदा दा बडिगार्डफोरा गोसोम ससमा गानो होनब्ला इउटुबाव नागिरब्ला मोनगोन बेखौ इउटुबाव नागिरब्ला मोनगोन बा
बडिगार्डफोरा मानो गोसोम ससमा गानो होननानै जा आं बुंनोसै ओरैनो मोनसे खोथाखौ दा ओरैनो गुबै बाथ्राया जाहैबाय जे गोसोम ससमा गाननायनि जाहोना बे गोसोम ससमा गाननाय लोगो लोगो जे मेगननि जि बे सासे मानसिया माबेखि नायदों माबेखि नायाखै बेखौ हमनो हाया गोसोम ससमा गानोब्ला बेनिखायनो जेब्ला बडिगार्डआ बेखौ गानगोन अब्ला बडिगार्डनि नायनायफोरखौ रावबो हमनो हाया माबेथिं नायदों माबेथिं नायाखै सोरबा सासे उग्रपन्थिया साप'ज सोरबा मिनिस्टारखौ टारगेट खालामबाय दङब्ला बे मिनिस्टारनि बडिगार्डआ बेखौ नाहरगोन आरो बे बडिगार्ड नाहरनायखौ बे उग्रपन्थिया नुनाय नङा बे उग्रपन्थिखौ गावखौ नायदोंना गावखौ नायाखै बेखौ बिथाङा हमनो हानाय नङा थ' बेफोरबायदिनि थाखायनो माबा मोनसे सुलाद लानो थाखायनो बे गोसोम ससमाखौ गाननाय जायो आरो गोबां बेबायदिनो गुन्दुगुलफोर जायोब्लाबो जाहाथे बडिगार्डफोरनि मेगनफ्रा जेबो एफेक्ट जाया बेफोरनि थाखायनो बेखौ गाननाय जायो थ' साबायखर थाबाय भिडिअ बर' नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंदों सिमां बर' बिथाङा सोंदों आदा मबाइलनि भिडिअ एडिट एप्सआ माबे साबसिन मिन्थिब्ला प्लिज अन्नानै खिन्थाहरदो दा मबाइलनि एडिट एप्सआ काइनमास्टारानो साबसिन होननानै आं सानो मानोना दिनैसिम आङो केमेराजों शुट खालामो बे आंनि DSLR केमेराजों शुट खालामनानै आं बे काइनमास्टाराव आंनि मबाइलावनो आं गासैखौ एडिट खालामनानै भिडिअखौ हगारो स' साबायखर थाबाय सिमां बर' नोंथांनिसिम दा नेक्स्टआव सोंदों बड' बसुमतारी बिथाङा सोंदों ब्रादार आंबो इउटुब खुलिदोंमोन नाथाय भिडिअ आपल'ड खालामनाय जायाखै आरो साबस्क्राइबाबो गैयायानो आदायानो अन्नानै एसे मदद होनो हागोन नामा स' नोंथांखौ आं बुंनो सानो इउटुब खुलिदोंबा भिडिअ होखानांगोन अब्लासो साबस्क्राइबारआ फैगोन बेनिखायनो भिडिअखौ होग्रोयो मोजां भिडिअ हो जेब्ला नोंनि भिडिअ अट'मेटिकलि मोनसे समाव भाइरेल जालांगोन आरो भाइरेल जानाय लोगो लोगो नोंनिया साबस्क्राइबारबो अट'मेटिकलि फैगोन स' साबायखर थाबाय बड' बसुमतारी नोंथां स' बेबायदिनो गोबां कुइसन दंमोन आं कुइसनखौ पिकआप खालामनो हाजोबाखै माने पिकआप खालामनाय लोगो लोगो बा बेफोर गासै कुइसननि आं जुदि एन्सार होनाय लोगो लोगो भिडिअआ गोबां गोलाव जायो थ' बेनि भिडिअखौ बेखिनियाव आं स्टप खालामथ'नोसै आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे मोनसे खोथा बेबायदिनो नोंथाङा माबाफोर कुइसन सोंनो गोनां दङब्ला बे गाहायाव कमेन्ट खालामनानै सोंबानो जाबाय आं हानायमानि नोंथांमोननो बे कुइसननि एन्सारखौ नोंथांमोननो होनो नाजागोन स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो थेंक इउ